Hey everyone, High Fashion Store गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै जोङो High Gsm नि with acid wash t-shirts लाबोदों आरो new collection from Vietnam, okay? नोंथांमोननो जोङो दा मोननैसो collection दिन्थिनि नोंथांमोना नायलांबाय थाबाय। गिबियावनो जोङो Dunhillनि खिन्थिगोन smoke, okay? Smoke with high fabric आरोना नोंथांमोना नाय with high fabric गस्ला tshirts okay dekku naय dekku dekआ इदि जागोन आरोना बेमा smoking नि माने एसेल' बर' आरोना बे नायबानो जाबाय Premium cigarettes with Dunhill original flavor. Okay? Mana itu? Mono hasilnya ada High Gsm जाय mana gitu itu t-shirts awalnya fayda. Ini nawa जों nanti kan. Dania जोङो smoking नि ना smoking माने male boro नाय male boro premium जागोन एकदम High Gsm mana. High Gsm नि गोजा दै कालेक्सन नायबा माने ल' गैया आरोना एकदम High Gsm दांनानै फैगोन नोंथांमोना मिथिगोन आरो बेयाव प्रिन्टआ थागोन फ्रन्ट प्रिन्टआ थागोन बेयाव मा थागोन मेल बर' एलजासि बेनिफ्राय न'खरनिबो दंना जायफ्रा अभारसाइज गानो बे गानो आरोना अभारसाइज गैया आरोना बेक प्रिन्टआ इदि मेल बर' अके next apa जाहैबाय black white नि Louis Vuitton नि आइटेम्स आरोना बेबो acid wash जों माबानाय आरोना सुनाय acid wash बेबो बेखौ नाय Louis Vuitton black white printnya begini एकदम proses itu sihensesnya sih proses tuh menakan Benny uno ada ini no metal din sini metal tapi black and white ni na metal जायफोरा metal गाननानै मोजां मोनो oversize नि नोंथांमोना थाबैनो फैदो मैयाल'सो मोनफैदों भियेटनामनिफ्राय अके एकदम puff print आरोना puff print ya excellent ini kan print online नांगौबा WhatsApp-आव मेसेज खालामहरबानो जाबाय जोङो कुरियार खालामनानै जायो premium reseller nih bre pula na maksudnya premium logo warna peanuts ini namanya harus jadi medium Gsm ini
स्पाइडार प्रिन्ट आरो बेखिनियानोसै नोंथांमोना जायफोरनो माने गोजाननि मानसिफोरा नायबाय दंबा भिडिअखौ जायफोरनो नांगौ स्क्रिनशट हर वाट्सएपआव मेसेज खालाम एड्रेस लिरना हर अब्ला जोङो कुरियाराव हरगोन आरोना कुरियार चार्जआ एसे 50 चार्ज जागोन आरो कुरियाराव हरबा अनलाइन चार्जआ बहुत ल' बाजेटाव नोंथांमोना प्राइसखौ वाट्सएपआव सोंहरबानो जाबाय जोंनि स्क्रिनाव होनाय नाम्बाराव थेंक इउ